आसाम पुलिसनि साख्रियाव सोरबा फरायसा बिथांमोना जुदि अनलाइन एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंबाय थायोब्ला बैफोरबायदि फरायसा बिथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअआ कनस्टेबल एसआई ड्राइभार साफाय कर्मचारी फरेस्ट बेटेलियननि बायदि बायदि पोस्टआव एप्लाइ जानो गोनां खालारा जाहैबाय दिनैनि 16 डिसेम्बर 2025 तो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय बेनि जिथु अनलाइन एप्लाइ खालामनायनि हाबाफारि बेखौ नोंथांमोना दिनैनिफ्राय खालामनो हासिगोन आरो बेखौ माबोरै खालामनांगोन आरो डकुमेन्ट्स मा नांगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दानिया बैफोर पोस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोननो आं फोरमायनानै होनि जे बेवहाय बुंदों पासपोर्ट साइज फटोग्राफ नोंथांनि जे पासपोर्ट साइज फटोग्राफ बेखौ आपलोड खालामनांगोन होननानै बुंदों आरो बे 450 केबिनि जानांगोन। बेनिफ्राय सिगनेचार नोंथांमोना जायखिजाया गुफुर बहियावहाय बेखौ लिरनानै गोसोम बलपेनजों नङाब्ला निला बलपेनजों लिरनानै बेखौ आपलोड खालामनांगोन होननानै बुंदों। बेनि उनाव दङ नोंथांनि प्रुफ अफ एज नोंथाङा नोंथांनि बैसो थानाय बबे जेरै एडमिट कार्ड मेट्रिकनि एडमिट कार्ड नङाब्ला हायार सेकेन्डारि एडमिट कार्ड बेखौ नोंथांमोना बेवहाय आपलोड खालामनांगोन होननानै बुंदों। बेनि उनाव दङ पास सार्टिफिकेट आरो मार्कशीट बेखौ नोंथांमोना आपलोड खालामनांगोन। बेनि उनाव दङ मेन गोनांथार सार्टिफिकेटआनो जाबाय डकुमेन्ट्सआनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ जुदि गैयाब्ला बेखौ अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हायो अब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हागोन जे नोंथांमोना बेखौ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होथारनांगोन। बेनि उनाव दङ कास्ट सार्टिफिकेटआव नोंथाङा ओबीसी एसटी बबे केटेगरि गोग्लैयो बेफोर कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बेवहाय आपलोड खालामनानै होनांगोन। बेनि उनाव दङ टि गार्डेननि ट्राइब्स जुदि नोंथांमोना जुदि साहा बागानारिब्ला अब्ला नोंथांमोना बेखौ होनांगोन। ओबीसी बा एमओबीसी बबेयाव गोग्लैयो नोंथांमोना बे कास्ट सार्टिफिकेट बेवहाय आपलोड खालामनानै होनांगोन। बेनि उनाव दङ नोंथांनि आधार कार्डखौबो नोंथांमोना बेवहाय आपलोड खालामनांगोन होननानै बुंदों। आरो बेनि उनाव जुदि नोंथाङा एनसीसी सार्टिफिकेट दङब्ला एनसीसी सार्टिफिकेटखौबो बेवहाय होबानो थाखाय खावलायदों। बेनिफ्राय जुदि नोंथाङा सिगाङाव हम गार्ड मावदोंमोनब्ला बेनि जि ट्रेनिंआव मोननाय सार्टिफिकेट बेखौ बेवहाय आपलोड खालामनानै होनो थाखाय खावलायदों। बेनि उनाव जुदि नोंथाङा एक्स सार्भिसमेन थामहिनबा सिगाङाव जुदि माखौबाफोर साख्रि मावदोंब्ला जुदि नोंथाङा एक्सपिरियेन्स दङब्ला बेखौबो बेवहाय होनो थाखाय खावलायदों। बेनि उनाव दङ बार्थ सार्टिफिकेट नोंथांनि जि बार्थ सार्टिफिकेट बेखौ बेवहाय होफानो थाखाय खावलायदों। आरो बेनि उनाव दङ सार्टिफिकेट अफ एडिशनेल एसेन्शियेल क्वालिफिकेशन रिक्वायरमेन्ट एज एप्लिकेबल जुदि नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि जेरै ITIनि जुदि सार्टिफिकेट दङब्ला को कारिकुलार एक्टिभिटिसनि जुदि सार्टिफिकेट दङब्ला बेखौबो बेवहाय होफानो थाखाय खावलायदों। बेनि उनाव सार्टिफिकेट अफ एडिशनेल डिप्लोमा क्वालिफिकेशन ट्रेड सार्टिफिकेट लाइसेन्स रिकर्ड एप्लिकेबल बिदिनो जायखिजाया डिप्ल'माफोर जुदि नोंथांमोना लादोंमोनब्ला जुदि बिनि सार्टिफिकेट दङब्ला नङाब्ला लाइसेन्स जुदि दङब्ला बेखौबो होफानो थाखाय खावलायदों। स' बिदिब्ला डकुमेन्ट्स होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुबाय जे बैफोर डकुमेन्ट्सआनो मेन आरो नोंथांमोना बेफोर गासै डकुमेन्ट्सखौ बेवहाय होफानांगोन होननानै फोरमायनानै होदों। खौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नुदों स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनि जि अफिसियेल वेबसाइट बेबायदि गेवनानै फैदों आरो दानिया नोंथांमोना बेवहाय मोननै अपसन नुदों जे लगइन आरो रेजिस्टार। दानिया जुदि नोंथाङा सिगाङावनो बैफोर पोस्टआव एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथाङा मोनसे आइडि थागोन आरो बे आइडिखौ होनानै बेवहाय नोंथाङा लगइन खालामनानै लानो हागोन। आरो नङाब्ला जुदि नोंथाङा गोदानथारब्ला नोंथाङा बेवहाय रेजिस्ट्रेशनखौ खालामनानै ला थामहिनबा रेजिस्टार नाव दङ बेवहाय नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांनि जे रेजिस्ट्रेशन बेखौ बेवहाय सिगाङावनो खालामग्रोनानै लानांगोन होननानै बुंदों। आरो दानिया बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुगोन जे बेबायदि पेज गेवनानै फैगोन आरो बेनिनो लेफ्ट साइडआव नुदों नोंथांमोना बेवहाय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो इन्सट्राक्शनफोरा मा बेवहाय होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायोब्ला नायनानै लानो हागोन। आं जिहेतु दहायनो नोंथांमोननो फोरमायनानै होखाबाय जिहेतु बेखौ दानिया जुदि नायोब्ला नायनानै लादो। बेनि उनाव राइट साइडआव दङ बेवहाय फर्म रेजिस्ट्रेशननि जि फर्म बेयाव नोंथांमोना बेबायदि गेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय गिबियावनो रेजिस्ट्रेशनखौ खालामनानै लाग्रोबानो जाबाय। बेनि उनावहाय मोनसे आइडि नाम्बार ओंखारनानै फैगोन आरो बे आइडि नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना बेवहाय मेन फर्मआव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेवहाय फैदो फार्स्टआवनो नोंनि जि नाम बेखौ नामखौ बेवहाय फिलआप खालामनानै होदो जुदि मिडल नाम दङब्ला होदो नङाब्ला लास्ट नेम बेवहाय लिरनानै होदो। बेनिफ्राय फादार नेम मादार नेम बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ बेवहाय होदो। जुदि गैयाब्ला नोंथांमोना अनलाइनाव एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय लगे मोनसे आइडि नाम्बार मोनो बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो। बेनिफ्राय हाइस्ट क्वालिफिकेशन बेसेबांसिम फरायनाय बेखौ होदो। बेनिफ्राय पार्मानेन्ट डिस्ट्रिक्ट नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो। बेनिफ्राय जेन्डारखौ होदो मेल फिमेल। बेनि उनाव केटेगरि बेवहाय कास्ट केटेगरिखौ होदो ST OBC MOBC बबे केटेगरियाव गोग्लैयो। बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो। बेनिफ्राय नोंथांनि जि आधार नाम्बार बेवहाय होदो। बेनिफ्राय गाहायाव टिक होनानै बिनिनो गाहायथाराव रेजिस्टार दङ बेवहाय क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि जि मबाइल नाम्बार आरो डेट अफ बार्थ बेयो मोनसे आइडि जानानै फैगोन। नोंथांमोना बिनि गेजेरजों नेक्स्ट पेज जेरै लगइनआव थांब्लानो जाबाय।
बेवहाय नोंथांमोना नुबाय जे नोंथांनि आइडिया जाखांनायनि उनाव बेवहाय लगिन दङ लगिनाव क्लिक खालामनानै होदो क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुगोन जे बेबायदि लगिननि अप्शन गेवनानै फैगोन दानिया नोंथाङा जि फन नाम्बार होबाय बे फन नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो आरो बेनि नोंथांनि जि डेट अफ बार्थ बेखौ होदो बेनि उनाव जुदि नोंथाङा रिक्रुटमेन्ट आइडि जुदि सिगाङावनो जुदि दंखायोब्ला नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होनो हागोन आरो जुदि गैयाब्ला मबाइल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ होनानैबो नोंथांमोना बेवहाय लगइन खालामनो हागोन बेनिनो गाहायाव नोंथांमोना नुदों जे लगइन दङ लगिनाव जुदि क्लिक खालामनानै होनाय लोगो नोंथाङा बै जिथु मेन फर्म बे फर्माव सहैगोन अब्ला नोंथांमोना बे जिथु पुलिसनि एप्लाइ थांबा पुलिस SI बिदिनो ड्राइभार आरो साफाय कर्मचारि बा फरेस्टनि बायदि बायदि पस्टफोराव बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो